मोनदों 119 बोसोरनि उनाव थांनाय बोसोरनिफ्राय बे बैनागुरियाव जे जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ गिबिसिन बेयाव जयग होजेननो हादोंमोन फणीन्द्रनाथ चेटार्जीनि दारै। दा बे मोनसे जारिमिनारि जायगा आरो बे जारिमिनारि जायगाखौ रैखाथि होनाया जोंनि बिबान। दा बैनागुरिनि बे जयग होजेननाय थावनिखौ रैखाथि होनो थाखाय जों बयबो खौसे खामानि मावनांगौ आरो सोरखारनिसिम बिटिसि सोरखार आसाम सोरखार बिथांमोननिसिम आंनि अराय खावलायनाय थागोन। बैनागुरिखौ रैखाथि होनांगौब्ला सोरखारनि जोंनो मदद नांगोन। बेयाव जों लुबैयो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मोनसे रुफानि मुसुखा गायसननांगौ, मोनसे बेयाव नायबिजिरसंनाय सेन्टार रिसार्च सेन्टार बेयाव गायसननांगौ, मोनसे मन्दिर गायसननांगौ आरो बेखौ जुदि गायसनोब्ला बुहुमनि गोबां रिसार्च स्कलार बिथांमोनहा बेयाव बेरायफैगोन, नायगिदिंफैगोन आरो मोनसे मोजां मेसेज थांगोन जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ फोथांनांगौनि बिबाना जोंनि आखायाव। गुरुदेवखौ जुदि जोङो खोमानानै लायोब्ला जोंनि इयुन जोलैयाबो लामा आन्दायगोन। गुरुदेवा जाय खामानिखौ मावलांदों बिथांनि लिडारशिप स्टाइल बेखौनो जोङो लाइमोनफोरनो होलांनांगौ आरो बेखौ होलांनांगौनि इनिसियेटिभआनो जाहैबाय जे मोनसे जारिमिनारि जायगा बैनागुरि आरो गुरुधाम जेरावनाखि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोनोम जादों बे माखासे पर्बतजरा ओनसोलनि माखासे जायगाफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनांगौ, जोङो रैखाथि खालामनांगौ। दिनै जोङो नैबे समाव गावखौनो बर' होननानै जोङो सिनायथि लानो जोङो देरगाखाङो आरो जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ओरैबायदि जोंनो लामा दिन्थिलांदों जे बर'नि आइजोफ्रा जोबोरै गोहोगोरा बेखौ दिन्थिलांदों, फोथांलांदों। आरोबाव गोहोगोरा खालामनो थाखाय उइभिं सेन्टार खुलिलांदों, बर' आइजोफोरखौ फोरोंलांदों जे गावनि आखाइजोंनो गावनो जि जोम दानानै दख'ना गाननांगौ, जोमग्रा जोमनांगौ आरो हौवाफोरनो गामसा दानानै होनांगौ। दा बे आगर एरनाय आर'नाइ गामसा दख'नायावदि मोनसे आगर एरो, बे आगरा हाजोनि नाम, बिफां लाइफांनि नाम, दैमा दैसानि नाम, हाजो हालानि नाम। बे आगरा मोनसे फिल'सफि। बे आगरनि गेजेरजों मिथिंगाखौ रैखाथि होनांगौ होननानै जोंनि बर' आइजोफ्रा जोंनो थुलुंगा होयो। दैमा दैसा, बिफां लाइफां, दाउमा दाउसा, बिबार लाइफां बायदिफोरखौ रैखाथि होनांगौ होननानै जोंनो फोरोंलांदों। आगरखौ नुयोब्लानो जों सिनायगोन, जों मिथिगोन जे बियो मोनसे बिफांनि मुं, हाजोनि मुं, दाउमा दाउसानि मुं बेबायदि। दा जोङो थांनाय बोसोरनिफ्राय बेयाव जिहेथु मोनसे गेदारिं जाबाय आरो मागि पुर्निमायाव देग्लायबो बोसोरसेनि उनाव मोनसे गेदारिं जाबाय। बे मोनसे मोजां साइन जों दिनै नुदों। थांनाय बोसोरनिख्रुइ बांसिन बेयाव गेदारिं जादों आरो बे पर्बत जराया मोनसे रिलिजियास टुरिस्ट स्पट जानांगौ होननानै जोङो लुबैयो आरो जाथारनांगौ आरो बे सानसे समाव जाहैगोन होननानै आंहा मोनसे मिजिं दङ। माथ्रबल' गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जे फोरोंलांनाय बे माखासे खान्थिफोरखौ जोंनि बर'फ्रा फालिनांगोन। न'खरनि सिङाव, न'खरनि बाहेराव साखोन सिखोन लाखिनांगौ, गथ'फोरखौ लेखा फोरोंनांगौ, आइजोफ्राबो इसोर सिबिनायाव बाहागो लानांगौ। जोंनि बर'फ्रा आबाद मावनांगौ, बिजनेस खालामनांगौ, बेखौ जोंनो फोरोंलांखादों। दा बेबादि माखासे बाथ्राखौ जोङो गोसोआव लानांगोन आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म नङाब्ला जोङो दिनै आध्यात्मिक गियानखौबो जों मोननो हानाय नङामोन। जे आध्यात्मिक गियान गैयाब्ला मा जायो, जोंनि समाजाव माखासे गुलाय गुजाय थासारिया फैयो। जोंनि बर' समाजाथ' मोनसे धोनि हारिखा, नाथाय सानसे समाव आध्यात्मिक गियाननि आंखालनि थाखाय गुलाय गुजाय फैदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां गाज्रि थासारिया फैदोंमोन आरो बेनि थाखायनोथ' ब्रिटिश सोरखारा बर'फोरखौ क्रिमिनेल ट्राइब होननानै फोसावनो नागिरदोंमोन। गुबुन साखाथि फाखाथिनि हारिफ्रा जोंखौ मेस टाइटेलखाय म्लेस होननानै जोंखौ अपमान खालामदोंमोन। नाथाय दिनै जोङो सांग्रां जाबाय आरो बे सांग्रांथिया जोंनि गेजेराव थाबाय थानांगोन। गुरुदेवखौ जों फोथांनांगौ आरो इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो गुरुदेवनि फिल'सफिखौ गायसननांगौ।